गरेस्वराव देहा फालांगिजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमदों। थांनाय समबारखालि हरनि 11 रिंगासो समाव गरेस्वर सोहोरनि बिहारीपट्टी ओनसोलनि सासे रान्दि आइजोनि न'आव हाबफैनायखौ मिथिनानै गामिनि रायजो राजाफ्रा देहा फालांगिनि सन्देहजों गरेस्वर पुलिसनो खौरां हरनायनि उनाव आइजोनि न'निफ्राय रबिन्द्र देबनाथ मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायोब्लाबो मानव नाथ मुंनि गुबुन सासे सुबुङा खारखुमालाङो। गामिनि रायजो राजाफ्रा अजद होनाय बायदिब्ला बे आइजोनि न'आव सिगांनिफ्रायनो गोबां सिनाय मोनै सुबुंफोरा गाज्रि खामानि मावनायनि असिलाजों थांलाय फैलाय खालामबोदोंमोन। बेबायदिनो थांनाय हरनि समाव गाज्रि खामानि मावफुबाय थानाय समावनो सासे सुबुंखौ हमनो हायो।